होबाय दे नै गाइस मान फट होबाय नै गासिनोबो थुना फैदां नङाबा सोरबा खासे हाबा मोनगोन नालाय हाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय स नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै फटे आं दिनै फट होनो थांगोन फाइनालि मा फाइनालि जायखिजाया फट होनो थांगोन दिनै फटनो जोंनिया ओमफ्राय मायाव मायाव थुगोन आंबो मिथिया नायनोसै ओइ दरजा मान बारख्लाब ख्लाब बारदो नै गाइस मान भाजा संनो हानि आं ये देखो तंदूरी मा होनो सोर सोरो बेखौनो तंदूरी आलु दरनै रावबो बेखायनोथ' नै गाइस मान थांनोसै जोंहा फट होनो थाबायना थांगोन ना बहुत गोजान 1 किल'मिटारसो गोजान जागोन आरोना जोंनि गामिनिफ्राय बे मोनसे गामियावसो नांगोन बे मोनसे गामिनिखौ दुब्लि पारबा जानाय मोनसे गामियावसो ओमफ्राय दायो थाबायना थांगोन होनना बुंदों नायनोसै थाबायना थांनानै फैनायाव मादो फैयो उन्दुलायना थाबाय आं गाइस मान मुगासे मोनलायसिगोन आं 10:30निफ्राय ओंखारदो 11:30 जालायलांबाय दा आंखौबो जादो गाइस मान सान्दुंआ बाबारे खतरनाक होखादो 10 बाजियाव ओंखारनाया फाइनेलि गाइस मोन 12 बाजियाव थांमारनोसै गान खननायखौसो भिडिअ लानायदोंमोन आङो गान खननायखौसो भिडिअ लानायदोंमोन आङो दिनैसो बैसागो सान्दुं जि गोसा खारबो नैखिनि दुब्लिखौ बारलांनांगौहाय इसोर बेसेबा गोजान थाबायना फैबाय जोङो नै दाबादिखौ जेबो रां हरदो बेनि गाइस मान नैबे जोंनि बारि आयु हाबा मेंग्लिजोब्बायहाय खिन्थु थाबायना फैनायावनो नै गय बागान थालिर बागान हाग्रा बारि बारि आं जोंखौ भिडिअसो खालामनो नागिरदोंमोन होनो फैदो जोङो मायाव थुगोन माबा सिन्था खालामना ला सेटेनस्रि नै आरो उनथिदों बैसो आरोना नोंसोर मेट्रिकआव फेल जादोंमोनलै थांनो आयै भगवान मा जागोनहाय हिनजावफोरखौ आयौनो नांबाय नोंसोर आयो इसोरखौ मालाबा हेलि होबाथाय लानो थां आय सोरानिबा न'खौ नायगौनानै इसोरा माथो होबानो खारलांबाय फाखोसो गिदिंलायलांगोन गाइस मान ओइ बे माबायानोलै मोनथारसिगोन ना ओमफ्राय नैयाव जुथारबाय आरो इसोरो नों दा मान मोनखाखासिगोनखौनो नै गाइस मान थुना फैनायनि खनसे मेंलायनायनि जलायबाय खैबार खोन्थामानो जाबाय आरो दाय थांनायनि ससे जों आरो जयलायगोन इनास न' मोनहैगोन थांनायाव लागै जोंना दा टाइमा खैथा 3थासो जानोबो हानाय ना फुदुंना फैनाय बावनो होबाय दे नै गाइस मान फट होबाय नै गासिनोबो थुना फैदां नङाबा सोरबा खासे हाबा मोनगोन नालाय सोरबा खासेनो बा सोरबा खासे हाबा मोनगोन नालाय बें नोरै थुना खारो बें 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 गाबदा दसे माबा दसे नांगौ मालाय कागज ओंखारखायो ओंखारनाया ओंखारजोब्बासो थांलायनोसै होननानै गाइस मान उथिलायबाय हिनजावफोरा
Kenapa itu jangan lebih berat ini? Nah ini vote center itu je. Ayo nuan kak. Halain sih. Ada sofa sih lewe. Ayah, ini lama kalau 1 kilometer ke sini guys, bisa tampur sama nih bisa. Deh, uci lewe nang lain sini guys man, ke ghanta. Bye bye, tata thằng Trang ơi. Ăn rồi đi sửa. लोगोफोर आं फट होनानै फैग्रोबाय इसोरखौ गारनानै ओमफ्राय फैनानै आङो उन्दुना थाबाय मा मेंदा आरोना मानबाय गोजान लामा ओमफ्राय माने देहाया मोजां नंखाया नालाय हामाखै आंना दाबो ओंखायनो बाय मेंनाय मोनसिनानै आङो एकदम उन्दुफैना थाखादो ओमफ्राय दानिसो सिखारनानै दुगैनानै खाल लगायनानै माबा माबि खालामफिनलायबाय खालामनानै दायो ओंखाम जाखांनानै उन्दुलायनोसै बेनो खामानि लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांसै माबायदि मोनखोन्थांमोन नायनानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ